Hello everyone, welcome back to our channel. नोंथांमोन बयखौबो जोंनि चेनेलाव आरो खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। दिनै जोंनि काकरमारि गामियाव फर्स्ट टाइम मेचिन लाबोदों लेमन ग्रास फेरेदनायनि। दा बे लेमन ग्रास बिफाङा मानि थाखाय गोनां बेखौ नोंथांमोननो स्क्रिनाव देखायखानाय जाहैबाय। दा नैबे आदैमोनहा जोंना आगैमोन आरो आदैमोनहा लेमन ग्रासखौ लाबोबाय हानानै। आरो दिनै बे लेमन ग्रास फेरेदनायनि मेचिनखौ बेखेवजेननाय जागोन, लोगोसे फार्स्ट ट्रायल खालामजेनगोन आरो लेमन ग्रासखौ मोरै फेरेदो बिनिफ्रायनो जोंना आदैयाहाय फुजा होबाय मेचिनखौहाय बेखेवनायनि सिगां। दा नोंथांमोननो बे मोरै फेरेदो मानि थाखाय गोनां बेखौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामनो लानानै फैदों। दा जुदि नोंथांमोनहा इन्ट्रेस्टेड बा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दा नायलांदो नोंथांमोनहा। बियो जोंनि काकरमारि एफपिअनि मोनसे गिदिरथार लेमन ग्रास अइल एक्सट्रेक्शन मेचिन बहायनाय। बाहाय माने जोङो लेमन ग्रास गायनानै अइल एक्सट्रेक्शन खालामग्रा मेचिन आरो बियो। जों बेयाव लेमन ग्रास गायदोंमोन जोङो। बेनिफ्राय जों जोंनि लेमन ग्रासनि आबादनिफ्राय थाव दिरुनगोन बे मेचिननि गेजेरजों। बे थावा ओरैबायदि खामानियाव होयो जे माखासे बिगुरनि मानलु मानलाफ्राबो बेखौ फुनोबा खारनाय जायो आरो रुमफोरखौ सुनायावबो बियो मोजां खामानियाव होयो। माखासे बिजानुफ्रा थैयो रुमफोरनिया। लोगोसेयैनो बेयाव साहा ओंख्रि बायदिफ्रावबो होयो। बाहाय जाबाबो जेबो साइड इफेक्ट जाया। बिनि मायाबो देहानि थाखाय मोजां आरो गिदिर हटेलफ्रावथ' बे लेमन ग्रासनि बिदैखौ बाहायनाय जायो। दा बे जाहैबाय मेचिन। बे मेचिननि गेजेरजों बोरै फेरेदो बेखौ देखायनो थांगासिनो दङ। गिबियावनो जाहैबाय बियो अर होयो। बेयाव अर सुनानै होनाय जाहैबाय। बेनिफ्राय लाठी हाथ जल जाएगा नहीं तो
दाना नैबेजों उखुन्दैया थांगोन नैबेजों गुदुङा थांगोन बै सायाव दा नुगासिनो दं लेमन ग्रासनि बिलाइखौ बाहाय गोमगासिनो दं आरो दा बेजों ओरैहाय फैनानै नैबेजों उखुन्दैया गलांगोन आरो नैबेजों र' गुन्दैया बेजों थांगोन नङा होमबा उखुन्दैया बे गोजौजों गगोन बिनिफ्राय नैबेजों जोंना मा जाहैगोन थावा बेजों फैगोन माने थावा खफ' जानानै फैगोन आरो ना खफ' जानानै दैजों लोगोसे मिक्सार जानानै नैबाव गोग्लैफैगोन बेनिफ्राय जेब्लानाखि थावा गोग्लैगोन अब्ला बेयो सायाव गोजावनानै थागोन थावा होमबा गोजावनानै थानाय थावा नैबेजों नैबेखौ मुथेयोब्ला बटिक जानाय माबाखौ मुथेयोबा थावा गोजौ जानाया नैबेजों गफैगोन आरो बेयाव बथल आजावनाय जाहैगोन दा सान्दि जेबो जाथ'वाखै दाहाय नुलांबाय थागोन बेनिफ्राय नैबे दै थिंखिखौ होनायनि खारना नैबे दै थिंखिखौ होनायनि खारना बेहाय जोंनो माखासे दैफोरनि गोनां गुदुं दैखौ गारनांगौ गुसु दैखौ सोबफिनबाय थानांगौ आरो मानो होनबा खफ' जानानै थावा गाहायाव गोग्लैनानै नैबे थिंखियाव फैनांगौनि थाखाय बे नैबे थिंखिनि दैया होमबा दैया गुसु दै गुसु दै माने बे थिंखिनि दैखौहाय बै लेमन ग्रासखौ जेराव होदों बेयाव हरनाय जागोन नामा बे थिंखिनि दैखौ नैबेजों लानानै थांबाय दानिया बे नैबाव हाबबाय बियो बेजों थांनानै बै थिंखियाव बेजों थांनानै नैबे थिंखियाव नैबाव दै दोनो दै गुसु थाबाय थानांगौ बाहाय दैया गुसु थाबाय थानांगौ बेनिफ्राय बै रुगुङावबो गुसु दै थानांगौ बेनिफ्राय माबायोबा गुदुं जायोबा नैबे दुंखायो बेखौ नैबेजों गारनाय जायो दै गुदुंखौ बेजों गारनाय जायो दै गुदुंखौ माने बे रटेसन सोलिबाय थानांगौ नैबेजों दै गुसुखौ सोहरनाय जायो बै थिंखिनिफ्राय लांनानै माने बेखौ थाल लायै गारनांगौ ना मारै बैयाव दांनायोबा गुदुं जायो गुदुं जाबाथाय गारनांगौ जायो ओमफ्राय दै गुसुखौ सोबफिननांगौ बे दै जाबाय नैबे थाव जाबाय एसे रोजानैबोलाय एसे सिनिसो जागोन ना बेयो गोरान जाहैबाय ना 100타सो जागोन थाव खनदों